ए, बे सिङाव थानाय हानि अनारा सोर? बबे हानि खोथा बुंदों नोंलाय? बसआ बे बिफां खाथिनि हाखौ सोंदों। बैनि अनारा सोर? बै हानि अनारा आं। नोंनो मानो नांगौ? बे हाखौ गाबोननिफ्राय आंनो नागारना हो आरो बेसेबां फैसा नांगौ गोसो बायदि लांफै। फाननायनि थाखाय नङा बे हाया। आं नोंनाव सोङाखै, खोन्थादोंसो। फैसा नांगौबा लांफै आरो जुदि नाङाबा था। किन्तु बे हाया आंनि जाबाय। नोंनाव इसिबां गोहो दंसै बे हाखौ सेनानै लानो हानाय? आं जुदि हगाराब्ला? कर्मण्येवाधिकारास्ते मा फलेषु कदाचन। नोंनि खामानि मावनांगौआ नोंनि मोन्थाय, नाथाय बिनि फिथाइयाव नङा। नों बिनि फिथाइयाव मोन्थाय गोनां साननो नाङा, जाहाथे नोंहा जेबो खहा जाया। बेनिखायनो जेबो दावराव दावसि खालामालासिनो सिरि सिरि हाखौ जोंनो हगारना हो। बुजिबाय? यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता यत्र एतास्तु न पूज्यन्ते सर्वस्तत्र फलाख्या। जेराव हिन्जाव माहारिखौ सनमान होयो बेयाव इसोराबो रंजायोनो। बिनि थाखायनो हिन्जाव माहारिखौ सनमान होनो सोलों, नङाब्ला नोंनि गासिबो मावनो लानाय खामानिया फेलें जाजोबगोन। बिदिब्ला बेफोरबायदि निउस पेपाराव नोंसोरखौनो निउस बानायनानै प्रिन्ट खालामना होनो गोनां जागोन। जुदि प्रिन्ट खालामग्राया आं जायोब्ला? आंहा बेबायदि आल्थु फाल्थु खोथा रायलायबाय थानो टाइम गैया। So get out from my house.